हापां हापांलै हगार आंनि लामाया माखौ एसेबां रागा जोंखोब्रा हापां आं जेबो दायखौनो मावाखै नों मानो रागा जोंनांगौ जाखो मानो रागा जोंनांगौसो होननानै बुंदों आंखौ हाबा खालामनो लाबोनानै उनाव मा होनदों नोङो आंलाय माला नोंखौ लाबोनाय आंलाय माथो गोसोआवनो गैया होनथारदों आरो ना माथो बुंबावनोब्रा आंनि खर'खौबो आं माने मैया जौ लोंनानै नोंखौ लाबोफ्लांबायना तालानो गैयाब्रा जौ लोंनाय मानसिफ्रा ताल थायाना इसिबां बुरजा जौ लोंबाय आङो बहा ताल थानांगौ जाखोब्रा जौ लोंनायजों माजों नोंखौ लाबोफ्लांबायब्रा हापां आंखौ निमाहा होदोब्रा आरो दाबायदियाव जों सानैया हाबा जायोब्ला मा मावनानै जानो रोंगोनब्रा जोंलाय हापां ना नों थोरसि खुरैखौनो मोजां सुनो रोंगौ ना ओंखाम ओंख्रिखौनो मोजां संनो रोंगौ आं बिराद मोजां ओंखाम ओंख्रि संनो रोंगौ आरो थोरसिखौबो बिराद मोजां जोंखोल सुनो रोंगौ आं आयना बायदि मोखां नुलायो लागाव दानाबा हगार आंनि लामाया ओइ हापां खेबसे निमाहा होदोब्रा जाबाय आं नोंनाव निमाहा बिबाय दिनैनिफ्राय आं जौ लोंनानै नोंखौ एदावलालै हापां गोसोआव लादो नै नोंनि खोथाखौ फोथाया आं नोंहा बेलेग सिख्ला गोसो थोनाय दंखायो आरोना बेनिखायनो आंखौ बिदि खालामदों आइया माथो नांलायगासिनो दङलै आंहा बेखौनो हिनजाव गोदान लाबोनाय खबरा माबायदि सोंनो नागिरदोंमोन लामा गेजेराव मा मोनबाय थाखोब्रा नोंसोरलाय नुबायना बमब्र आंखौ मैया गावसोरनि न'आव लानानै थांनानै गोसोआवनो गैलानो बापरे मा गोसोआव गैलाय जाखोलै अमा राजा थिगसे जुमाय लोंसोना लानानै गोसोआव गैला दा आंखौ दहाय फुङाव नुनानै बादावलायथारदों आरो बियो फाफिया खर'आव गोबोरखि गोनाङा आच्छा अमा राजा नों एसेबो गोसोआव गैया होमबा हिनजाव लांनायखौ गैयालै भाइ गैया बेनिखायनोथ' बादावदों आं दा फरायनायाबो जोबाखै साख्रिबो गैया हाबा खालामना लानानै जारला जागोन ना बेनिखायनो हापांखौ न'आव थांनो खोन्थाबाय आं देनां फरायनाया जोब्बा हाबा जानोसै सानैजों नै बालावबो नोंजों हाबा जाला आं जौ फेनानै जेबो गोसोआव थायो मानसिखौ दरखार गैया आंनो नों बायदि हौवाखौ हगार लामाया नङाबा मायावबा जोनानै सांग्रामा नुलायहोगोन आं अमा राजा सोरखौ गोसो थोनानै लानांगौ लाफ्लांखोलै नों हापांखौसो बिदि मोनबाय नों हा हापाङा नोंखौ खिथेर लाफिना सानदों नामा बेनोथ'लै भाइ हापांनि खिथुआव अर दङलै आं हापांनि खिथुखौसो दांफ्लांना लाबाय दा आंनि आखाया खामालासिनो थागोन ना बेफोरखौ बादो माला थांगोन आंखौ जानमुनिया फन खालामगासिनो दङलै हा जानमुनि सयथिया नोंखौ फन खालामदोंथ' आरो नों फन रिसिभ खालामाखैनो माथो जौ लोंनानै गोसोआवनो गैलालै मबाइलानोबा बहा दं बहा गैया पात्तायानो गैला आंना आच्छा बार' थाइबानि लारु न'आव थांनोसैलै आं ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो नागिरदों बहा थांनोब्रा न'आव रायजाबाय थानो गोसो गैयिनि ओंखारबोबायलां नंनायनि नङैनि मालायफ्रा कामान्ड' जादों पुलिस साख्रि मोनदों आंहासो रायजानो थोदों बिदिसो जाबाय होमबा जेबो नङा दे उनफोराव जोंबो साख्रि मावगोन ना माबा मोनसे खालामगोन मालाय साख्रि मोनदों बेवहाय जोंहा रायजानांगौ बेथ' नङाना थांब्रा नोंबो न'आव अनजाबायनो हागौदां आच्छा बार' थाइबानि लारु नायनि ना रायजागोन ना रायजाया बे फाग्ला गथ' अमा राजाया मालायनि फिसाखौ लाबोनानै मानो बिदि खालामनांगौ जाखो दाबो फरायनायानो जोबाखै गावहाबो जेबो मावनो रोङा मा उदपात जालाबाय थायो बिनि गोसोआलाय मालायनि फिसाफोरा साख्रि मोनजोब्बाय बेहा जौ लोंनानै हिनजावफोरजों गिदिंनोनो थोआ माबायदि फिसा खांखो नोंलाय फिसाखौ आं हारसिंसो खांदों होमबा फिसाया माबा मोनसे गोरोन्थि मावबा आंनोल' दाय जायो नङा होमबा आयै ओंखाम उखैबायमोनलै आं खिनानै दोननाया जाहैबानो जाबाय आरो मा होननाय जाखो बेलाय नोंनि थाखायनो आंहा नोमफाजों रायजाबाय थानांगौ नोंहा माबा मोनसे मावगोन आंहासो दाय जागोन हा लोंबा लोंनानै मालायनि फिसाजोखौ लाबोनायखौबो ताल गैलाया होमबा नोंहा बहा ताल थानो बेनावलाय बहा ताल थानो बिमा बिफानि सायाव मोनजानायखाय देनां गावनि हटेलाव जाबासो मिन्थिगोन आं ताल गैयालै मानो नोंसोर बुजिया बहा बुजिनो जोंलाय जों जेबोखौनो बुजिया नायथां मालाय पुलिस साख्रि मोनजोब्बाय आसाम पुलिस कामान्ड' जाजोब्बाय नोंहालाय मा जानांगौ जाखो फुङाव खार होननानै बुङो बहा फुङाव खारनो बेलाय उन्दुनोनो थोआ हरसे हरसे मबाइल नायनानै बहा उन्दुनो बेलाय उदैयाव एन्जर खारबाल'सो ओंखाम नांगौ मबाइल थुयै मेंग्लिबासो उन्दुनो ओंखारो नङाबालाय मालाथो उन्दुफेरनायखाय मबाइला थुग्लिनानै मेंबासो उन्दुयो थां खिथुआव हाबै थां मालायनि फिसाफोरा साख्रि मोनजोब्बाय नोंहा उदां बेरायनानैनो थोआ हिनजाव नांगौ जादों बेनो हिनजाव गोसो थोनोबा लाजिया आरो बेनि सायाव उदां ओंखामसो बिफैबावदों लाजिनाय गैया मासे रायखोब्रा बे खेबाव आं हले बिराद लाजिबायलै मालायनि फिसाफोरा साख्रि लाजोब्बाय जोंफोरनि फिसाफोरा नै आच्छा बार' थाइबानि लारु मालायनि फिसाया साख्रि मोनदों आंहालाय मा दाय जादोंलाय मा नांजाबाय थायो मालायनि फिसाया साख्रि मोनदों आंहालाय मा नांजादों मालाय बिसोरा साख्रि मोनगोन बेथन मोनगोन जोंहालाय मानो रायजानांगौ जाखो थां बिसोर साख्रि मोनग्रा मानसिफोरखौ रायहैथां नोंसोरलाय मानो साख्रि मोननांगौ जाखो जोंनि फिसालायासो साख्रि मोननांगौमोन होननानै थां रायहैथां मालाया साख्रि मोनदों बेदरै फिसायै जादों पार्टि होदों आर'नाइ सोजादों इन्टारभिउ होदों जोंहालाय मानो रायजानांगौ जाखोब्रा जोंबो मावगोन ना माबा मोनसे
खालि गासिबो पुलिस जाजोबा बोरै जानांगौ जाखो सासेसो सिखाव थायाबा पुलिसफोरा सिखाव हमनो थाखायसो जायो दा पाब्लिकफोरखौ रैखा खालामनो थाखायसो गासिबो मानसियानो जुदि रैखा खालामनो थाङोबालाय मा जानांगौ जाखो जोंफोरबायदिबो थानांगौ ना अब्लासो पुलिसफोरा बेथन मोनगोन नोमफा होननानै बुंदों नुबायना आफा नुबायना नोंखौ नोमफा होननानै बुंदों सिरि था नों नङाबा आंजों सोबबा जागोन देलै दे नोंसोर आंखौल' राय आंबो नोंसोरखौ कमप्लेन होनो हायोब्रा आंनो दिनैसिम नोंसोरलाय मा होदों ओंखाम ओंख्रि होनायनि अनगा नां गारिखौनो मोन्दों नां मोजां ड्रेस गाननानैनो गिदिंनो हादों जेखौ जानो लुगैयो बेखौनो ना गोसोबायदि मोनजादों मालायफ्रा नंनायनि नङैनि केएफसि पिज्जा माबा माबि जायो आंहा गैया माथो दालमुगल' जानानै थायो आं दालमुग बेखौनो मोनजादों बेखौनो रंजा नोंनि बायदि दिनाव जोङो इसिबां सुबिदा भारा न' थालायनानै जोङो फरायनो मोनाखैमोन बुजिबाय आं सात गाथोननि दैमा सात हाजो बारनानै फरायसालियाव थाङोमोन नङा होमबा बुजिबाय आं बुजिबाय बुजिदोंबालाय मानोथो दावराव खालामबाय थायो जागोन दे आं मोजां फरायनानै साख्रि लानानै दिन्थिगोन अब्ला नोंसोरखौबो आं ओरैबायदि रायगोन ना हनै मालायनि बिमा बिफाया होनलायलायनानै गोसोआवल' लाखि आं दिनैनिफ्राय गोसो होनानै फरायनोसै आं भारा न'आव थाहैनोसै हर फैसाया नुबायना फैसा बिनायावबाथाय लाजिनाय गैथारा ओइ नाङाबा आंनो नोंसोरनि फैसा नोंसोर आंखौ बेफोरबायदि सानथारदों ना रायथारबायना नोंसोर मालायनि साख्रि मोनबा आंहासो रायजानांगौ जायो न' खाथियाव सोरबा हिनजाव लाबोदों अब्लाबो आंहासो रायजानांगौ जायो न' खाथिनि सोरबानि फिसाला फिसाजोफोरा साख्रि मोनदों डाक्टर जादों नार्स जादों इन्जिनियार जादों आंहासो साजा मोनोना नोंसोरनिफ्राय फैसा लायालासिनो आं हारसिंनो फरायगोन हारसिंनो आं साख्रि मावगोन नायबायल' था आं साख्रि मोनबा ना साख्रिखौ आं नोंसोरनि खर'आवनो गारनानै होफैगोन नायबायल' था आयो गथ'आलाय रागा जोंनानै ओंखारलांबाय नामासै बिनि खोथाखौनो सानो नामा गाबोन गुरब्ला नुजाफैलायगोन बांद्राय साननाङा बांद्राय लाइ होनाङा लाइ होबा लाफाखायो अब्लाबोहाय गावनि फिसाफोरखौलाय आरो नोंनि बेफोरबायदि सल होनायावनो बांद्राय लाइ मोनो बियो जेबो नङा गाबोननो फैफिनगोन बियो साला बे साख्रि मोनग्रा मानसिफोरखौ थांनानै दुब दुब दाब दामहैनोसो लुगैबाय आं बुंनानै होखानांगौ बिसोरो जाहाथे साख्रि मोनैनि बिमा बिफाफोरा दुखु दाजा होननानै जोंफोरासो रायजानो थोयोब्रा दा आं न'निफ्राय ओंखारबोबायना आखायावबो फैसा गरसेबो गैया मा जाबावनांगौ जाखोब्रा हाफांनिफ्राय बिथ'नोबो दा जारला जाबायना बोरै हाफांनिफ्राय बिनांगौ जाखो आंलाय आंबो हाफाङा जे आंजों फैफादोंमोन बेखौ तालानो गैयाब्रा मा जाबावगोन आंजोंबो आदा अमा राजा माथो अखाफोर गावदां हांग्रिमोनदिसो बहा थांनो नागिरदों नोंलाय आं बाजाराव थांनो नागिरदोंमोन आदा बिउटि पार्लाराव नोंलाय बहाथो थांनो नागिरदों नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबायलै हांग्रिमोनदिखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय बेनावथ' बिराद फैसा थायोलै बेनिफ्रायनो फैसा बिना लाथ'नोसै आं आच्छा बारु थाइबानि लारु बिनानाव हांग्रिमोनदि नों आंनो हेफाजाब होनो हागोन ना मानि हेफाजाब माने आं लजिङाव थाहैनोसैमोनलै ओमफ्राय आइ आफामोननावबो बांद्राय फैसा गैयाना आरो बिबाय थानोबो लाजियो आंनो फैसा हरथ'लाय मास मोनसेनि खरसा आं नोंनो होफिनगोन दे नों टेनसन लानाङा मानो नांफिनगौ आंनोलाय नाङा दे आं मालायनि फैसाखौ लानानै थायाब्रा होफिनगोन आं खालि नोंनाव दंबा आंनो हरदो जागोन दे हरगोन आं मबाइलाव आं नोंनो अनलाइन खालामनानै हरगोन आंनाव केस फैसा गैया आं केस फैसाखौनो लानो बायो दाना आच्छा र' थाइबानि लारु नों आंखौ दोनहैगोन ना आंनि लजिंसिम जागोन दे फै गाखो फै बिनानाव दङना दङ गबाय माथो खैफोदनिफ्राय माबायदि हौवाखौ गोसोथोनानै लाखो आं जौ लोंनानै जेबो थालखौनो थाया गावआनो पिकनिक जानायाव आंखौ न'आव लानानै थांनोसै हाबा खालामनोसै होनना बुंनानै अखानायै आंखौ नुनानै बादावबायसो माला मोनफैखो नोंलाय होननानै बेबायदि हौवाजों रायजो जायैयानो मोजांसो जागोन खोमा नाथाय बेनो आंनि फार्स्ट लाभ बायदिबोमोन ना माबायदि इसिबां थाब गारनो होनबा मालाय गारनो हानोसै दा आं न'आव थांफिनबाबो खम रायजागोन आं आइजों बेजोरा दुमफावासो आइजों रायजासोबायनो गामियावबो खोनाजोब्बायसो खोमा आंखौ खारसन खालामनाय होननानै लासिंसिं आं मा जाबावगोन दे मा खालामबावनांगौ जाखो आंलाय गन्थंआनो थबस्र' जबाय आंना बाप्पा ओइ बेथ' हाफांसोलै ओइ हाफां मानो गाबदोंब्रा नोंलाय आं गाबाखैनो मिनिदोंसो नै इहिहि गाबाखै जाबाय आरो नै बे थफिदानि मेगना सिला सिगुननि मेगनसोब्रा मेगन सिङाव मा जादों मा जायाखै बेखौबो मिथिबावोसो आं बुंनो थाङोब्ला डाक्टरल' जानो बाखिसैमोन आं डिग्रि मोननाय मोनबा डाक्टरखौनो बुंजायो आंखौ बांद्राय बुंबायखायो मा होनखो मानद्रा खुरनानै ला ओमफ्राय नोंथ' अमा राजानि न'आवसो थांदोंमोनलै खारसन हैदोंमोन मा जाखो जेबो जायाखै फैफिनबाय आं आरो आं खारसनाखै माथो ओरैनो बेरायनोसो थांदोंमोन आं आच्छा नाथाय खोथायाथ' बिदि जायाखैमोन ना नोंसोरना दावराव दावसि जालायनानैसो अमा राजा नोंखौ लानानै थांदोंमोन मा जादों बुं ना अमा राजानि बिमा बिफाया नोंखौ लाखियासै आंनो खोन्थाब्रा आं जेबो खोन्थायाना रावनोबो खुसि मोनदों नामा आंनि सिगाङाव खुसि जानाय बायदि देखायनाङा बाप्पा आंलाय मा खुसि जानाय बायदि देखायखोब्रा मा अमा राजानि बिमा बिफाया नोंखौ रायदों नामा जों थांनानै रायफिनगोन अमा राजानि बिमा बिफाखौ बादो अमा राजायासो फालथु आंखौ लांबा लांनानै सिनायलायबावा बेना बावगारलायनानै थालायबावो आरो बाप्पा बिदिसो होमबा माथो बिनिखायनो नाङा आंनो बेखौ
ब्रेकआप खालामथ'नोसै आं आच्छा नंगौ नामा ब्रेकआप खालामथ'नोसै होमबा आच्छा दे फै आं नोंखौ न'सिम दोनलांनोसै आं दोनलांबा नोंसानि बिमा बिफाया नोंखौ रायनायबो नङाना आं खोन्थागोन ना इदि जादा इफोरबायदि जाबाय होननानै जागोन दे फैदो गाखोफैदो होमबालाय